beri mau udah naik dah bah. Naik, sudah bahaya ini mau ini ya. Karya. Nơi mới sao thằng bay dân Sophie bay neo nữa anh cứ giặc gần Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेलाव दिनै आं नै माखौबा हारसिंखाय देलायलाबायबाय आरो मा खालामगोन मा मागोन ओमफ्राय देलायलाबायबाय ओरैनो न'आवबो रावबो गैया नालाय ओमफ्राय आं देलायनो गोसो जाना देलायलाबायबाय आरो बायना दोनो गाननाय जाया ओमफ्राय आङो इसोरावनो गानलाबायबाय आरो ओमफ्राय दख'नायाबो गोदान ब्लाउसबो गोदान ओमफ्राय नैबे सुरै 1 तारिखैथ' गाननो मोनदिया ओमफ्राय आं दा मा खालामनि लोगोफोर नायलांबाय थादो नै बिबारा जि गुफुर गुफुर ओमफ्राय आं दा खानिया आरो आङो नायलांबाय थादो मानि थाखाय खानो नायदों आङो जि खानोनो मोनो आरो बोरैबा साफा साफा ओरैबाबो सिरि सिरि देसन नै आं खाबाय आरो नांबावगोन खाबावनि आं आरो नै लोगोफोर खाखांबाय आङो बिबारखौ ओमफ्राय आं नैखौ केमसि हाना लानि आङो नों हास'जोब्बाय थारा थाराखौ फ्रेस जागोन आरामनो नै लोगोफोर आं आरो दख'ना गोदान गानलायनोसै बे गोदान दिनै फार्स्ट गानगोन आरो मोसानोबो थांखानोसै नालाय ओमफ्राय दिनै गोथां गानगोन बिबारा आं फ्रिजआव दोन्दोंमोन ओमफ्राय दा आं प्लास्टिकआव सोबाय ओमफ्राय माला सुगोन आरो ओमफ्राय माला सुनो आं टाइम मोनाखै लोगोफोर आं दख'ना गाननोसै दख'ना गोदान आरो बिदिबो ओमफ्राय दिनै प्रग्राम दङ ओमफ्राय प्रग्रामाव थांनो ओंखारनायदों ओमफ्राय दिनै दख'ना गोथां गानगोन आरो नै लोगोफोर आं दख'नाखौ गानगासिनो मायाबो दिनैसो गानदों नालाय सुबालासिनो गानखादों आङो राखावखावनो नै रेगे रेगां गोजा होलाबाय ओमफ्राय आर'नाइखौ दिनै गोजा खागोन दाख्लैयो गोमोदो गोथां खादोंमोन ना ओमफ्राय दिनै गोथांदो गोजा खागोन आरो ओमफ्राय जोंना थांनाय माबायाव थांनाय बोसोराव गोथांखौनो ओमफ्राय साइडआव आगर गोनांखौ गानदोंमोन एबार जोङो बिदनखौ एबार जों बिदनखौ लानाय जादों आरो जादों ओमफ्राय दायो गोरनानि ओमफ्राय सखा दानो मेकआप खालामथ'आ ओमफ्राय जासो रियासल लाखानासो गेलेगोन आङो दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर ओंखारबाय ओमफ्राय आं हिखौ दायो मोसाबासो लागोन आरो गोजाखौ ओमफ्राय नैबे दा आरो रियासल लायोबा ओंखाय आं हिखौ लाथ'बाय दा थांसै लोगोफोर जोङो गाखोजोब्बाय गारियाव ओमफ्राय गय बिबारखौ खाना दोननाया माला सुवाखैमोन ना जि गोथां पार्टि नै खानाया नै दा बिबार सुनो नायदो जोङो न'आव टाइम मोनैनि बिबार सुनायदो माथ्र'आ मालाय दहायनो सुदो नै बिबार सुदो Nih, sampai Karya beri mau udah naik dah bah. Naik, sudah bahaya ini mau ini ya. Karyanya kok bisa sebenarnya karyanya kok bisa deh udah nggak bisa bunyi Udah nggak lolos aja. akhirnya mereka ringan lagi apa bu siap deh Teman ini udah sidang jangan lupa. Banyak sekarang. Nah, लोगोफोर सफैबाय जोङो नै बिबाराबो गारियाव सुयै सुनाया ओमफ्राय मोनफैनाय लोगो लोगो सुखांबाय आरो दा खर' लादों नै बिबार खर' मेरायबाय आरो मेरायखांबाय नै दसे प्रेक्टिस लादोंमोन आरो इयाव दा दोङो दा थांसै जोङो ओमफ्राय आरो देलायनो दंबावोमोन देलायगोन देलायासो जाबाय देलायग्राफोरखौ लाफाजोबो ओइ नै गोथां पार्टि आरो दिनै सानदुं दा बाज्ल'नानै गोलोमदै माखासेफ्रा सानजोब्बाय दा देलाय गरम जायखायनो देलायनो बायो थेवबो कम्पिटिसन नालाय साफा देलायनांगोन आरो नै लोगोफोर जों सफैबाय नैयावनो जोंनि प्रग्रामा मा होनो कम्पिटिसन आरो ओमफ्राय आरो बेलेग ग्रुपनिबो दङ इयाव मा ग्रुपनि मोनबाय बिसोर मानिबा मिथिया दा सुनिदां सिख्लाफोरा जादावलायदो आसो जोङो खाब्रैल' इयाव खाब्रैल' दोङो ओमफ्राय बाखिखिनिया ओंखाम जानो थांजोबदो जोंहा न'आवनो जाना फैदो उदै बुंजासे उदैयानो माबा जालायलायबाय साहा रानग्रा खानाया नै मा दोङो लारु ओमफ्राय एन्थाब फिथा ओमफ्राय इथिं साहा मा साहा लाल साहा इथिं नै ओमफ्राय साहाया राननो नागिरदों आरो आं दा लादुखौसो जागोन पुनिताया ओमफ्राय इथिं आं इखौ जागोन र' दा लांदो दे मा जागोन नोङो मोननैखौबो जागोन दाख्लिया साहा रानबाय थादो ओमफ्राय इयाव जागोन जोंनिया सिगोन खर' माथाया
खाथियाव हाबनाय देलायगासिनो आइजा थिखुखौ जि माबा बेरे जोनानै जि हामा नुखादो नै मोसाखांबाय जोंबो थांनोसै लोगोफोर न'आव खोमसि जाबाय माबायदि मोनदों मोसानानै ओमफ्राय उनाव मोसाखांनानै दा मिथिथ'आ रिजाल्टखौ मोनथ'वाखै फार्स्ट सेकेन्ड थार्ड थाङो ना मा थाङो ओमफ्राय गासै टिमाथ' मोनबा मोनबा ना सयथा मोनबानि बिथोराव सोर फार्स्ट थाङो सोर सेकेन्ड थाङो सोर थाङो दा मिथिथ'आ आरो जों थांनो ओंखारबाय मा होनदों सयथा मोननांगौ मिथिलाया आरो नायबा नायनानै सयथा ग्रुप ओमफ्राय कुमारिकाता ओमफ्राय तामुलपुर ओमफ्राय गरेस्वर ओमफ्राय दारखुसि ओमफ्राय आरो मानि मोनसेया मा होनो थिमप्लि होनोमोनलै थिमप्लि मा होनो देफ्लिनो आं मोजां मिथिया दिसन बड'लेण्ड सबथिं इथिं थांनानै ओमफ्राय लोगोफोरजों थांसै पानिपुरि जानो फैदो नै पानिपुरि जाग्राफोरा लारि लारि जाना दोङो दे ओइ माथो आंबो जानानै लांबोखना गंनिफ्राय दोननांगौ बिजों ओइ नोंसोरबो जागोन बा जाग्राफोरा आमदानो ओइ जागोन बाय नै गोजानो नै आंबो जागोन नै आंबो जागोन मा होनदो जाहोनांगौ नोंनो जाहोनांगौ फैसायानो गैया नोंसो जाहो बा बिहु सोलिगासिनो जों बिहु ओइ नै टिशर्टखौ खिथि माया माबायदि मोनदों गोथाव मोनदों नोंलाय गोथाव मोनदों खुगाया हाबजायाखैनो आरो माबायदि गोदो फिसा फिसा ओमफ्राय रयखौ सोंनि र' नों बेसेबां फिसा बिदोंमोन
जि दुखु गोदोर होदोंमोन गोथाव नोंलाय जादों जायाखै अ जादोंमोन दे गोथाव मोनदो नोंलाय इनि खाजिया जानो हायाखै माबायदि थिंख्लि बेगर आंनाबो दहाय थिंख्लि बेगर फैदो लोगोफोर थांसै जोङो बाय बाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै